खुलुमबाय लोगोफोर आं बे समाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय मैया मोनायावहाय एम्बु नागिरहैदोंमोन आरोना जोङो गावनि एम्बु दाखौदो होबाय दे जोंना होग्राया मा बारथोंसै मा रब्रा र' थांखांफिनगोनथ' इयो एम्बु बुथारनायावनो होया माव सोयो दाउ ने हान्टारा सो बैनि मासे जाजायै बुस्थुसो माथो इलाय बिनि जा गिदिर हरलाय गोगोमखालै बेनिफ्राय दा एम्बु बेदरखौ गोदानो नागिरदों मा सिस्टेम गोदायो नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंखौथ' नोंथांमोना गाज्रि कमेन्ट लिरखासिगोन आं मिथिखायो माथो खालामनो आरोना बोसोराव खनसे जानानै नायनोसै गोबाङानो जायोब्ला हाथाय बाजाराव जुदि फानोब्ला जोंबो न' खाथियाव थानाय हिसाबै जोंबो मानैसो जानोसै होननानै मैया मोनायावहाय एम्बुखौ नागिरहैनाय जादों आरोना गाज्रि दामोन लोगोफोर माथो खालामनो लुगैनाय थायो जानो नङा होमबा बयबो जादों जेथिया जोंबो जाना नायनोसै होननानै मैयानि दिनाव नागिरहैदोंमोन नोंथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय स' लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादों माबायदि गोदादों लोगोफोर फाइनालि गोदामारबाय नै आंनि थोननायाव जर जबस्ति थोननानैसो गोदा होनो हाबाय इखौ गोदानो बारा रोङा बेनिफ्राय बिगुर सोलायनोबो बारा रोङाखै नायनानै लानायनि आजि उजि खालामलागासिनो दङ माखौ बोखागोन माखौ मागोन जालागासिनो दङ मानसिया बारा रोङा एम्बु बिगुर सोलायनो दिनैसो फार्स्ट उफाय गैया मावनांगौ जाबाय आंजों रायजानानै नै इखौ दोनथ'लायनांबाय नुवाखै बोस्रोदनो रोङाखै नै मासेखौ बोरै बोस्रोदो नायनानै लादो नै नायलांबाय था इखौ हाबाय इयो बारा गैया एम्बुआ 12तासो जागोन जानानै नायनोसै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन आंनि भिउवार्स नोंथांमोना नायनानै लालाय नै बारा रोङा दे इयो बोस्रोदनो नैया बेखौ आंसो जुर जुलुम रायनानैसो गोदा होदों माने आंहाबो मानो होनबा एसे खारनाय मोनो आंबो नङाबा आंलाय हायो गोदानो खारनाय मोनो आं बिरादनो दा जानायाव दरनैसो जानोसै ओरैनो लबजोंहाय बुथारनाय जाबाय गोमोथारनायलाय एकदम बोराय गोमोथारमोन इयो गोदाखांसिगोन बारा गैला नोंथांमोना माजों जानानै मोजां मोनो एम्बु बेदरखौ कमेन्टआव लिरनानै फोरमायहरलाय नोंथांमोना फोरमायनाय बायदिनो आंबो जानानै नायगोन मा लागायब्ला बांसिन गोथाव जायो एम्बु बेदरा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो आंथ' एम्बु बेदरखौ गोरानै फ्राय एवनानै जानोसो मोजां मोनो गथायैनो जागोन आं दाहाय मासे गथा माने फ्राय खालामनानै आरोना आं गोरानैसो बांसिन मोजां मोनो फ्राय खालामनानै जानोसो ओमफ्राय गुबुन माबाफोरजों लगायोब्ला आं एसे मुगैस्लु मोनो माने आंना सलिखाया नालाय बेफोरबो लोंग्राफोरनि थाखायबाथ' जेबो नङा जेजों बेजोंनो ना लोंग्राफोरनियाव आरो बारा मुगैनायबो गैया दा लोङा नालाय मुगैनाय मोनो माने गाव गोजा जानोबो मुगैयो आरो हारसिंबाथ' जाखाया आं मालाबाबो हारसिं जायोब्ला नायानो जा अमायानो जा बेदर बुस्थुफोर जायोबा हारसिंबाथाय आंना खहाबखाया ओमफ्राय मुगैनाय मोनो आं हारसिं जाब्लाथाय लोगोबासो इन्टारेस्टआवहाय दरथाम दरब्रैसो बिदि जानो हायो आरोना खिन्थु हारसिंबाथाय आं मुगैनाय मोनो स' लोगोफोर नोंथांमोना माजों मोजां मोनो फोरमायहरदो माजों जाब्ला फाइनालि जामारबाय एम्बु बेदरखौ नै
Iya. Nih. Hoख्लायबारबाय. मा सानदों कमेन्टल' खालामदो. एवनाय लोगोफोर डेन्जारखा कमेन्ट खालामदो नोंथांमोना मा सानखो नुनानै नै बरिया नांदों खिन्थु होमारबाय एम्बु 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 लागावबाय ओमफ्राय नै एवनाया बे एवनाय ओमफ्राय नैबे मैथाजों ना इयो खारं खान्दाय बाथोन लागावबाय गथा गथानो बरिया जायो फ्राय एवनांगौ बरिया मोनजायो मिथियोना नोंथांमोनाबो सोरबाफोर जायोबा बिदि फ्राय एवनानै जा गोलाव गोलावनो थाइलेण्डनि बायदि दे लागावनांगौ Alasya. Ini kenapa nih? Kudu kira. Ini ya, kudu. Apa ini nggak sakit nih? Koi dulu. 어제 아디바시 마카스통이야. 스타브에 무비 들어가자. Malak.